खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सौहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ मानास हादरारि हाग्रामायाव माथाम मोसा नुदों। मानास हादरारि हाग्रामानि बुयाफारा रेन्जनि सिङाव मोनसे ओनसोलाव माथाम मोसा नुनो मोन्दों। हाग्रा बिफाननि मावथिनि केमेरायाव सेबखांजादों बे माथाम मोसा फिसाफोरनि नुथाया। नैथि खौराङाव दङ बायहाथा गरेस्वर बाङालिफोरा फोनांजाबनाय पिडब्लिउडि लामानि सायाव रायजोफोरनि अजद। लामा बानायनाय थिकादारा जाख्ल'नायनि अजद सिखांदों। बायहाथा गरेस्वर बाङालिफोरा फोनांजाबनाय पिडब्लिउडि लामाया बानायनायनि सानसे उनावनो ब्लेक टपिंआ गुगादों आरो लामा बानायनाया जोबोद गाहाय थाखोनि जादों होनना रायजोफोरा अजद होनायजों लोगोसे लामाखौ फिन मोजाङै बानायफिननो दाबि दैखाङो। मख'नो गोनां बाथ्रा दि जोबोद मुखुब बायहाथा गरेस्वर बाङालिफोरा फोनांजाबनाय पिडब्लिउडि लामाया थांनाय गोलाव बोसोरनिफ्राय जोबोद गाज्रि जानायनि जाउनाव रायजोफोरा गोबां धरना हाबाफारि लानायनि उनाव सरकारा लामाखौ बानायनो थिरांथा लानायखौ रायजोफोरा गोजोननाय फोरमायदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि लामा बानायग्रा थिकादारा गोबां मुलाम्फा खालामनायनि असिलायै लामाखौ जोबोद गाहाय थाखोनि खालामनायनि अजद होदों रायजोफोरा। मानोना सानसे सिगाङावनो ब्लेक टपिं खालामनाय लामाया थाल्ला थाल्ला गुगादों। बेनिखायनो रायजोफोरनि मोजां खाबुनि थाखाय लामाखौ फिन मोजां खालामफिननांगौनि थाखाय थिकादारनिसिम ओनसोलनि रायजो राजाफोरा दाबि खालामदों। थामथि खौराङाव दङ सासे हाबा जाखानाय आइजो खारखोमानानै दं। बाक्सा जिल्लानि बरबरि थानानि सिङाव थानाय मानिकपुर थुरिबारि गामिनि सुनिल बसुमतारीनि अनजालि बिसि रथिमा बसुमतारीया थांनाय 9 नबेम्बरनिफ्रायनो फिसाय आरो फिसाजोखौ आलाय सिलाय गारलांनानै खारखोमानानै दं। फिसायआ सन्देह खालामदों दि निकासि आउट पस्टनि सिङाव थानाय दारागाव दिंखियाबारि गामिनि अनसुमा नार्जारीजों लोगोसे खारखोमालांदों होनना बुंदों। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ रथिमा बसुमतारी आरो अनसुमा नार्जारीखौ लामा सामा बबेबा ओनसोलाव थाखुमानाय नुसनबायोब्ला हमना लाखिनानै 9840933439 मबाइल नाम्बारनि गेजेरजों नखरसिम फोरमायहरनो खावलायहरदों फिसाय सुनिल बसुमतारीया। ब्रैथि खौराङाव दङ मिरु दुलाराय बाथौ धोरोम आफादनि 50थि बोसोरारि सनाथि मायथाइ खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। बिश्वनाथ जिल्लानि गहपुर नोगोरनि सा सानजा अरुणाचल सिमानि साखाथियाव थानाय दैमालु जोहोलाव गेलेग्रा फोथाराव 2025 मायथाइनि जानुवारि दाननि 20, 21, 22 आरो 23 खालारखालि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि सनाथि मायथाइ खुंफुंनो लाहार फाहार खालामगासिनो दं। बाथि खौराङाव दङ एनसिसि आरो बिटिआर सरकारनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय हादरारि थाखोनि हाफ माराथन खारनाय बादायलायनाय खुंफुंदों क'क्राझाराव। गाहायै मोनथाम थाखो फारियै 21 किल'मिटार, 10 किल'मिटार आरो 5 किल'मिटार जानथाइनि बे हादरारि थाखोनि हाफ माराथन खारनाय बादायलायनायाव एनसिसि केडेटफोरजों लोगोसे भारत हादरनि गुबुन गुबुन रायजोफोरनिफ्राय गासै 2000निबो बांसिन हौवा हिन्जाव बादायारिफोरा बाहागो लादों। मख'जाथावदि एनसिसि आरो माराथननि दोहौखौ बिटिआरनि ओनसोलनि लाइमोनफोरनि गेजेराव लाबोनायनि थांखिजों बे हादरारि थाखोनि हाफ माराथन खारनाय बादायलायनायखौ खुंफुंनाय जादों। बिटिआरआव मैया फुंबिलि 5:45 रिंगानिफ्राय जागायजेननाय बे हाफ माराथन खारनाय बादायलायनायखौ बिटिआर गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' आरो एनसिसिनि गुबुन गुबुन अफिसारफोरा बाहागो लायो। द'थि खौराङाव दङ बाथौ धोरोमनि खान्थि बादियै माइ दुब्लिनिफ्राय आग लायनाय एबा माइनाव लायनाय फोरबो खुंफुंदों। मैया आघोन दाननि गिबि सानजों लोब्बा लाखिनानै बर'नि दोरोङारि खान्थिखौ बिथा खालामनानै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आफलागाव गामिनि थागिबि क'क्राझार बाथौ ट्रेडिशन एन्ड कालचारेल सेन्टारनि लिंथुमगिरि बिथाङा गावनि न'खराव माइ दुब्लिनिफ्राय आग लायनाय एबा माइनाव लायनाय फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। स्निथि खौराङाव दङ आकाश रावत मुंनि सासे लाइमोना भारत हादरखौ साइकेलजों दावबायदों। 10 दान सिगां उत्तराखन्ड चम्पावती जिल्लानिफ्राय जागायनानै दिनैसिम भारत हादरनि गं 15 हादरसायाव दावबायगासिनो दं आकाश रावतआ। मैया आसामनि बिश्वनाथ जिल्लानि गहपुर नोगोरजों सिंखावलांनाय 415 नं गाहाय राजा लामाजों दावबायनानै अरुणाचल प्रदेशनि राजथावनि इटानगर फारसे गावनि साइकेलजों दावबायगासिनो दं आकाश रावतआ। 8थि खौराङाव दङ दुखुनांथाव खौरां। सासे फरायसाया गंसे देगारजों गाग्लोबनायाव सा 8 सुबुंनि जिउ खहा। चीन हादराव 21 बोसोर बैसोनि सासे फरायसाया गाव फरायनाय जियांसु भकेशनेल स्कुलाव गंसे देगारजों गाग्लोबनायाव सा 8 सुबुंनि जिउ खहा आरो सा 17 सुबुंफोरा जोखोम जायो आरो बे गिख्रंथाव जाथाया गासै हादरनाङैनो सोमोनांहोदों। मख'नो गोनांदि 21 बोसोर बैसोनि जु मुंनि फरायसाया देगारजों गाग्लोबदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया जेब्ला थांनाय
मैयानि मोनाबिलि 6:30 रिंगायाव सानजा चीननि जांसु ओनसोलाव गंसे उशी भकेसनेल इनस्टिट्यूट अफ आर्ट्स एन्ड टेक्न'लजियाव गंसे देगारजों गाग्लोबनायावनो सा-8 सुबुंनि जिउ खहा आरो सा-17 सुबुंफोरा जोखोम जायो। आरोबाव मिथिनो मोनबावनाय बादिब्ला ग्रेजुएशननि फाइनाल एग्जामाव फेल जानायनि थाखायनो 21 बोसोर बैसोनि जु मुंनि फरायसाया बे गिख्रंथाव जाथायखौ सोमजिहोदों। दायो बे समाव दायनिगिरि जु मुंनि फरायसाखौ पुलिसआ खाबाय।